जोंनि गामियावनो जानानै थांनाय कनफारेन्सआव देरहासार जानो हानाय खुलुमगिरि मुसाहारि बिथांनि मुङाव खेबसे गोबारै आखाइ खबनानै हो रायजोफोर। थांनाय दाख्लै बावैसो 50थि फरायसालिया मोनसे कनफारेन्स जादोंमोन जे बेवहाय बान्था मोननो हानाय बिथाङा बान्था मोननो हादों। गिबियावनो आंनि खुलुमनाय बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। दायो दा आंहा माने नोंथांमोननि गामिजों गोबां सोमोन्दो थानाय जाबाय रायजोफोर। दाख्लैसो थांनाय बावैसो आं नोंथांमोननि जायगायावनो बादायनानै देरहानो हादों आरो दिनै आं नोंथांमोनजों फिन खेबसेबाव आरो लोगो मोनफिनबावबाय। आं जोबोर गोजोननाय मोनदों। दा बे समाव दिनैनि खुंगा ब्रैथि सोनाब दाङारखुथि ओनसोलनि गासिबो रायजो राजा नोंथांमोन, बे समाव आङो नोंथांमोननि अननाय आरो खुलुमनायखौ आङो जासिहरबाय आरो नोंथांमोनाबो जानो हागौ बोसोर गोदानाव बयबो मोजाङैनो दङ। दा आङो दोंसे बैसागु मेथाइनिफ्रायनो जागायजेनसै नङा होमबा रायजोफोर? बयबो रंजाफागोन दा? रंजागोन। जै बैसागु बोथोरनि बिदि सियाराव जिरायनानै रंजाबाय थाबाल' जानाय नङा माथो। खाथियाव फैनानै आंजों मोसाफैनांगोन, होमबासो जागोन नङा होमबा? बैसागुआ होमबासो समायोना। दे खनसेबाव जै बैसागु बोथोरनि दे सोलायसै लेभेल बैसागु मनिटर बेखिनियावनो आङो
दोनथ'नाय जासिगोन रायजोफोर दोंसे खन्द'सो दै लासिगोन साजन साजन तूने क्यों धोखा दिया जागोन बियो जायो जायोना जाया दे बै आखाइ खमना होदो जायोबा जायो जायोना रायजोफोर दे बिदिब्ला खननोसै दे हेल' साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया आंलाय सानदोंमोन प्यार में जिएंगे मरेंगे आंलाय सानदोंमोन सुखुयै सानैजों संसार जानो भागी तूने क्यों बर्बाद किया भागी तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया साफे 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 जिले प्यार में हम बहानो जिले प्यार में हम बहानो आंदायो बहाय थायो मा खालामो नायलोंनाय गासैखौ गारजोब्बाय आङो ऐसा प्यार किया तूने मुझे बर्बाद कर दिया तूने सारे सपने ऐसा प्यार किया तूने मुझे बर्बाद कर दिया तूने सारे सपने साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया